everyone. 1, 2, 3, go. Hi लोगोफोर गुड मर्निं फिन खेबसेबाव मर्निं वाकनि भिडिअखौनो लाबोबावबाय खनसे दिनै माने जोंनि गामिखौ दिन्थिगोन आरोना ओमफ्राय जों बैथिंनिफ्राय न'निफ्राय ओंखारबोगासिनो ओमफ्राय दायो नै बिथिं मेन रड मोनथारसिगोन आरो मेन रडनिफ्राय एसे हाबबोनांगौ नालाय जोंना न'आ स' आं दिनै दिन्थिगोन जोंनि गामिखौ बिराद गिदिर आरोना जोंनि गामिया टटेल गासै मोनबा संघ दं आरोना मोनबा गियास्टि माने संघसो होनलायलांबाय बेयाव संघ होनो नालाय मोनबा गियास्टिनि गामि गासै टटेल माने 250 घरसो जागोन खोमा आरोना दायो स' बिदिनो आरो है नै टिक्ला फैदो जल्दि फैदो गुड मर्निं होनदो दे सबखौबो गुड मर्निं एवरीवन को इफाले साइफलाय को Good morning, everyone. হৈ গলা बिथिंबो न'फोर दङ ओमफ्राय नैबे पेपार ब्लक ससे लामा आरो जोंथिं हाबलांनाय लामाया थान्दा माने बिराद थान्दा गोलैबाय बेयाव जों सिलिगुरियाव थाबा एथबां थान्दा नङामोन माने बेयाव जों आसामाव बिराद थान्दा मोनफैदों आरोना फैनानै सुइटार गानबाय ओंखायनो नै सुइटार गानबाय एकदम टपि गैया आं टपि गामसाखौनो माबाना लाबाय ओंखायनो मेन रड मोनबाय नै बेनो आरो मेन रडआ ओमफ्राय नैथिं हाथि गेट मेन हाइवे रड मोनहैयो आरो ओमफ्राय नैथिं जोंनि फरेस्ट गेट सारिदुवार बालिपारा सब मोनहैजोबो आरो नैबे लामाथिं जों थांबाय थानायथिं बेबायदिनो आरोना ओमफ्राय नै जोंथिं बिराद माने पन्चायतनि आन्दाराव गोलैयो नालाय सरकारि न' मोनसैयो आरोना मानसिफोरा नै बिसाबो लुगासिनो दङ कमप्लिट जाथ'वाखै स' नायलांदो नोंथांमोना जोंनि गामिखौ फैथ'ना जांख'आ हाखौ जांफायखालाय ओमफ्राय नैथिं मोनसे लामा जोंनि गामि गेजेराव हाबलांनाय आरोना नैबे गेजेर लामा गामिनि बिथिंबो थांजायो लामायानो ओरैबायदि ब्रे माने ओमफ्राय नै बिथिं बे वाल होनाय दंना बे जोंहा लाना दोनदों आरोना सर्ट भबिसत देनांफोर न' लुबाय बायनो होननानै मेन रडआवनो नालाय बेयाव दुकानफोर दं गंनैसो हा भुक लागिसे हायानो खोनायानो जाथ'वाखै एसे खोबावनांगौ आरोना बिराद माने गोथौ हा माइ गायग्रासोमोन नालाय खोबावनोसै लासैनो ओमफ्राय बेनो बै हाजोआ नैथिं दाखालि थांदोंमोन ना बे हाजोआ आरो पुरा ओरैबायदि गिदिर ना जोंनि माइ फोथारा बिदि आरो नुथाया नैबेयाव दुकान गंनैसो दं ओमफ्राय आब' बाजै जोंहानि बाजै जायो आरोना फिसानि बिब' माने आइनि बिदानि फिसाजोनि आरो ओमफ्राय नै बेनो जाहैबाय जोंनि गुदि फरायसालि आरोना ओमफ्राय बे अंगनाबादि नार्सारि ओमफ्राय नैबे फांसनफोर जाबाथाय बेयावनो जायो आरो जों गामिनि फांसन जाबा खेला धुला ओमफ्राय फुटबल फिल्डआ बेलेगथिं दङ माने बे समान नङा प्लेन नङा माने फिल्डआ ओंखायनो बेयाव ओमफ्राय नैबे रायजोनि फुख्रि बिखा बाख'बाय एखेबारे हा र' खाम নহয় এতিয়া গৈ পেলাই ओंखाम उखैबायनो नै ससे थाबायनायावनो बिटिसा কি ভোক লাগিছে তোমাৰ ক ভাত ভোক লাগিছে খাবিহে জানো ভাত এতিয়া নাখাওঁচোন দিলেও थांफिननोसै थिं थांथ'ला बैसिम ससे थांबानो जोब्बाय आरो जों गामिया थांथ'ला ओमफ्राय निसानानो मोजांथार दं मालाय फैदो जों हाबलांसै एबार जों गुड मर्निं কি কৈছে খুৰী
हाँ उठिले दिया भाई उठाने ना को सना दिया भाई उठाने ना को दिया भाई उठाने नुठे नुठे बोले दिया भाई नुठे बोले बाथारबाय सासेया थाबायनो ओंखाम उखैबायनो एकदम आमखाया माबायदि उन्दुनायलाय सारियानि मोनसे दं आरोना जोंनि लामा गेजेराव माने नै बिथिंबो थाङो गामि ओमफ्राय नै बिथिंबो थाङो गामि इथिंबो ओमफ्राय इथिंबो आरोना ओमफ्राय जों इथिं थांगोन आरो दा ओमफ्राय जोंनि माने नैबेयाव दुकान गंसे दं आरोना इथिंबो दङ बिथिंआ बानायबाय दं जाथ'वाखै खोमा कमप्लिट ओमफ्राय जों माबा माबि नांगौबा बेयावनो लांफैयो आरोना मालाबा सर्टेज जायोब्ला Pido babai ha nengbai आं नानिखाया गामियाव फैनानै एसे खमायदों खोमा ना बुरिबाय नानिखा बाबाय ओमफ्राय नैबे कालबार फिसा थानायथिं हाबलांनांसिगोन आरो जोंनि न'आ इथिं मोनहैयो आरोना ओमफ्राय ओरै थांबाबा पुरा जोंनि बाथौ थानसालि बाथौ मन्दिर मोनो आरोना बियायाव सानैजों कम्पिटिसन मैं कम दे 1 2 3 go নোৱাৰে না চনা বৰপাই নোৱাৰে আৰু ন বৰপাই নোৱাৰে আৰু বৰপাই লেংৰা হলে माने गामि गेजेरनि लामा नालाय फिसा आरोना जेथिं मिथिं हाबलाबायग्रा औवाबारि गयबारि बेखौनो बुङो बर' गामि ना सना मोनफैबाय आरो जों दहाय ओंखारलांनाय लामाया मोनफैफिनबाय बेजोंनो बिराद सिखाव लामा बायदि खुन्थि खुन्था टिक्लि लामा दं जों गामि गेजेराव आरोना इथिं थांनानै इथिं ओंखारनो हायो इथिं थांना सोरबा माने गेजेराव सोना दोनबा ओंखारनो रोंनाय नङा माने ओरैबायदि गिदिर ना जोंनि गामिया बुंनो नाङा माने मोनबा गियासथि थानायनि बाथ्रा ना मोनसे गियासथियावनो 80 घर गाहाम दं अबा 30 50 इदि घर गाहाम दं आरोना मोनसे गियासथियावनो मोनफैबाय ओमफ्राय नैबे जोंहानि बिहावानो जायो बिसानि मामा आरो बिसानि मामा जायो एसे गोलावै जायो आरोना खाथिद्राय सोमोन्दो नङा माने सना ये थाबोबाय हनै लोगो मोननानै बेहा भागोबा आमा घराव जाङा लोगो मोननानै थाबोबाय टिक्लाया जोंना माने एकदम गामि गेजेरथाराव आरोना न'आ मैया जेने थेने कमप्लिट जाबाय धालाया ओमफ्राय नै जा न' लुनानै आलाय सिलाय जाजोब्बाय बेसरा बिबारफोरा इथिं खावसे ओरै खावसे जेराव मेराव सेरखाय बेरखाय थानांबाय सिजिल खालामनो मोनाखै बहा दोननो दिनै बोथ्रोद जालाय गाबोन बोथ्रोद जाबाय थायो नै बिबारफोरा इथिं खावसे मोनफैबाय ओमफ्राय जों नै मायाव थागासिनो दं दासान्दि धालाय बिसना माने रुम गैला नालाय न' गोदान लुनानै रुमफोरा एसे माबा जाजोब्बाय सिफायनांगौ जाजोब्बाय न' बोरायखौ बेयावनो थानानै दं आरो जों स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेखिनियानोसै जों गामिखौ माबायदि मोनखो नोंथांमोना पुरा दिन्थिनो हाजोबासै बाथौ थानसालिफोरखौबो स' इयुन जुदि चान्स मोनो बा सम मिलायोब्ला दिन्थिगोन आङो
So बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ बाय बाय गासिबो नै टिक्लु मानैया लोगो लानानै फैबाय नै তোমাৰ নামটো কৈ দিয়া দে গাৰাঙা মাতি দিয়া ABCD কিয় না আটাই গাৰাং মাতি দিবিয়া দুটাই মাতি দিবিয়া ABCD হাংখনো লায়া বেনা একদম বাই বাই করে ভাগ বাই বাই করে হাতৰ লগত বাই বাই কৰি কো ভাগ দে হাতৰ লগত কৰি বাই বাই দিয়ে Bye bye. Oh. Bye bye. See you morning.